दिनै बबे दोलोनिफ्राय बेवहाय जयनिं जाफैदों आरो साबेसे जयनिं जादों? जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे काजिगांव साब डिभिजननि बे कमिउनिटि हलाव दिनै प्रमद बर' सारनि जे इउपिपिएल सरकार बे सरकारनि गासै हाबाफारिफोरखौ खामानि दामानि गासै हाबाफारिफोरखौ मोजां मोननानै दिनै बेहाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जेरै बिपिएफ बिदिनो इउडिएफ बिदिनो गुबुन गुबुन माबानिफ्राय दोलोनिफ्राय दिनै बेहाय 250 जननिबो बारा माखासे रायजो राजाफ्रा बेहाय जयनिं जाफैदों। दा आसा खालामदों जे जोंनि जे क'क्राझार हिसाबै इउपिपिएल दोलो बे दोलोआ दिनैनि थारिखआव रायजो राजाफ्रा नोजोर बोदों जे जिहेतु जों इउपिपिएल सरकार हिसाबै गोबां रायजो राजानि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानै दिनै क'क्राझारनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि सायावनो नोजोर बोनानै गोबां रायजो राजाफ्रा जयनिं जादों आरो जाबावगोन आरो जागासिनोबो दङ। दा जों आसा खालामदों क'क्राझार हिसाबै इउपिपिएल दोलोआ दिनैनि थारिखआव जोबोद जोङो मुजुगुदाव दङ। बावैसो सिगां बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेसेबां हानि लेखाफोरखौ रायजो राजाफोरनो राननानै जेनाखि जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जे हानि जे एलटमेन्ट होनाय बियो दाखालि आगोलावबो जों होखांबाय 1245 जन होखांबाय आरो दिनैबो बेहाय मोनसे प्रग्राम लादों हा होनायजों लोगोसे बेनिफिसियारि मिट आरो बे रोखोम प्रग्राम लादों। बेहाय दिनैबो 1200 मथा-मथि 44सो दिनै सुबुंफोरनो हानि पाट्टाखौ जोङो पदबजरा हिसाबै जोङो बिटिआर सरकारनिफ्राय जोङो मोननो हादों। जों नुनो मोनदों दि बिटिआर गभर्नमेन्टखौ एसेबां रायग्रा मानसिफोराबो दिनै हा मोनदों। दा बे बेलायाव सारा मा बुंगोन? थारैनो नंगौ, जोङो बिटिआर सरकार हिसाबै दिनै राजनितिक भाबै जोङो नायाखै। बाहाय जोङो एस ए हल बयबो जोंनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफोरनोबो जोङो गासिबो होजोबदों। बाहाय जों राजनितिक हिसाबै लायाखै। जायफ्रा माने मोननांगौ बिथांमोनहा दिनै मोनदों, जायफोर बिथांमोनहा एप्लाइ खालामदों। मानोना जोङो 17 बोसोराव क'क्राझार हिसाबै बे रोखोम जोङो हानि जेनाखि माने एलटमेन्ट बेखौ जोङो मोननो हायाखैमोन। नाथाय नैबे जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' सारनि जे दैदेननाय सरकार बे सरकारनि आमोलाव जोङो गोबां हानि पाट्टाखौ जों मोननो हाबाय आरो मोनबावगोन। बेहाय जोंहा आसा दङ, जिहेथु दहाय साराबो होनदों जे मेलाव आरो जोङो नेक्स्ट जे मास बाहाय हयथ' जोङो मोनबावगोन।